थानाय सालकिसा सका नबर वातुई कतर फाये गोबांमा तिप्रासारनो नक हक बाजक बाख्या तंना नक करि बाख्या अबाहाय जिनजाल काजाक रगनो बुबाग्रा बिरि बिकन किसिन मानिकनि फिल सारा चिसिन आसेमा सालनो रक्षावै तीन बागजाखा किला सिंलंग कामितै तरबां कामिनि लुक्रक थानाय सालकिसा सका नबर वातुई कतर नक बाजगै तिलम जगै थांबाख्या अबाहाय बरक रगनो बुबाग्रा बिरि बिकन किसिन मानिकनि आसेमा सालनो रक्षावै दिदेदिसे हापांनाय CEM पूर्णचंद्र जमातिया नक खुंसानि तीन बागैख्या लगिबो तंगो जुनाल चेयरमैन रथेन्द्र जमातिया किला ब्लॉक प्रेसिडेंट सुबोध जमातिया TWF नि आदंजुक आति जमातिया दिदेदिसे हापांनि गोसाम CEO CK जमातिया आकसं बेलाइखे हामबाय दिनै जों सिंलंग गामियाव फायसफायजाक महाराजा बीर बिक्रम आचाइमानि सालो जों अरजागा सफायजाक जोंनि जुनालनि चेयरमैन दङो जोंनि RCनि मेम्बारबो दङो जॉइंट चेयरमैन दङो जोंनि TWF नि लिडार्स दङो YTF नि लिडार्स दङो जोंनि जे बुबाग्रा जोंनो दागे मानि हायनो महाराजा बीर बिक्रम आचाइमानि सालो हंके जों जौया न खुङो थांनानै नांगो रायरावनो थाङै साइनानै नांगो नैसिनि बुबाग्रा जोंनो दागे मानि हायनो जों दिनै किला ब्लॉक कमिटिनि उंगै जोंनि TTADC नि हयते अमक खायजाक प्रोवाइड खायजाक बनो जों अर जागा टोटल जोंनि किला आमसाइनि आपातत जों 45 टा फेमिलिनि फर्स्ट फेज जों अर जागा तीन बागनानि बागै फायलायजाक फेमिलि रक बाक्सा जोंनि प्रोग्रामाव थाङै तंमानि बागै बर अर सावफायाख जों नाव थाङैबो जतन रमाय फाननो गाना गाना नहके जों नावबो तीन तुङै रयनाय अमहायके कायसे फेमिलियाव जों 25 पीस बरंनो तीन प्रोवाइड खायजाखा लास्ट ईयर जतन साइमानो अर जागा फ्लाड लाइक एफेक्टेड फेमिली बांखा जोंनि महाराजा खुद अर जागा फाइबि थांजा जे फ्लाड उंनाय नक बायनाय नक हायांनाय बरंनो जोंनि एडिसिनि हयते अर जागानि फेमिलि रनो तीन रनाय होनो महाराजा साइक्लां माने हानिबांनि जों अनेक केलेर उङै फानो दिनै जों महाराजा बीर बिक्रमनि आचाइमा सालो जों अरनि नखुं जे एफेक्टेड फेमिलि रनो जों तीन नफाइमाखा हानिबाङै जों ब्लाइ खातंखा जोंनि महाराजा बीर बिक्रमनि वासौमों अमाहायनो जे जगिया जराव जों जगिया नखुंव सावलायनायनि बागै जोंनि वानसौमों दं गे जतनो हामबाय खुलुमनायखा सिगां ब्लाइके हामबाय दाइबो बुबाग्रानो ब्लाइके हामबाय दाइचिनि CEM सानो ब्लाइके हामबाय ताबक सेमा 21 तारिख 2024 आप्रो आनि नक तै नंगै प्लाट इंगै नंगै बायमोन ताबक सिनि बुबाग्रा ताइ CEM बरक ब्लाइके खायरक जागै बरक आनो सुबामानि बागै ब्लाइके हामबाय दाराता सोंनो नों तो बसर कायसा निनि नक फ्लाट उइ थांमानि फ्याबा ताबक बसर कायसा परेक्टाक CEM सार बांमा NGO अमो हाय थायो किसा मासा हा माइरं माइखा बहाय रखे पद्रे जा सुक्ति या फारमानि दं गोबांमोन के बबाय रबाय ताबा NGO जत तंनायनि बाथुंबाबो मोनसे सामालिया सोबा सुबाका गोबां सुबाबो सिन त्रिपुरा स्टेट बरक जसन जे सुबामा बिसिंग बमनो खम हायमा तंख दारा सुबामानि बिसिंग बाता आपातत बा जे नक मामानि तीन लासा बा नक खुंसानि तीन मामानि बोनो नांके बेलाइके खा खम मातंग गतिनि बुबाग्रानो बेलाइके हामबाय तेसिन CEM सानो के आनि बसाला आं बै दं आतनो आं का खाइ रजा गे आनि बसालानि न उले अर तंमानिनो बाय जालहा 2024 21 अगास्ट और तै तमानि बाङै बायै पाइजालहा माने खनै रखासि बाक्सा कसबै माने दिया हानि बाङैनो ताक्सिनि सार जोंनि बुबाग्रा बहायनि फायै नाय फैखा ताक्सिनि सार बो फायै नाय फैखा नेसिनि सार ताबक मनि तरफ থেকে जोंनो तीन रजाखा हानि बाङै आं बेलाय खुसि साखा हानि बाङै आं जत जोंनि त्रिपुरा मथा संनो हामबाय रगो तै जोंनि CEM सारनोबो आं हामबाय र जोंनि बुबाग्रानो तो पाइपलाय हामबाय र नि पाराखा सिंगल kan ini bagjawi bomai khama tongkha ini nang tin mane bahai ma tongkha tai saboro pai nang tam sanai ma tonga tin ma man bang sebare pai ka ba sini CEM roma ba sini khatong ga boparani ite ka bar kupla nor kami mung tama bar kupla
kilandar na khorok besek nukuni mani khandin bo parani nung tamune bang tine oro jaga tin mangkha Sini aja Watwi phải có chừng sa nok khoting man cái sa CEM đó cả. kene bo mahai ma tong tine tin rojak CEM sarve rojak wi Khatung ka. Nang tin mama ni tong khusi ngwa hadeng ya. ni paraba ni torba nung bo mahai deme sang wi tine CEM sarve nung help khajak phaika bo pro bai mane sema gata bo nung nok man roi CEM sarno bo mai hambai ya farnai kang ni bo mo